खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो मोननाय बायदियै। क'क्राझार बिसमुरि थानानि सिङाव थानाय निउ बिसमुरि गामिनि रायजो राजाफोरा थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंना जानाङो होननानै दिनै सरकारनिसिम खुद्रिखांदों। दैखांद्रामा दैखौ बारनो थाखाय गंसे गेदेर दालां नांगौ होननानै थांलायनाय गोलाव समाव बिपिएफनि हान्जाया सरकारनाव खासेयावबो बे दालांखौ लुना होगोन होननानैल' नायफैबाय थादोंमोन होननानै फोरमायो। बेनिखायनो जायखिजाया सरकारानो थाया मानो थांलाय फैलायनि थाखाय मोजां राहा खालामना होनांगौ होननानै दिनैनि रादाबनि गेजेरजों खुद्रिखांदों आरो बिटिसिनि गोदान सरकारखौ बे दालांखौ लुफुंनो थाखाय खावलायनाय जादों। 64 बिधानसभा पानेरि बियाबाव रायजो सभानि सोद्रोमा बिस्वजित दैमारि बिथाङा बिजेपिनि जानानै बिसायख'थि गेलेसिगोन। बे खोथाखौ बिजेपिनि दैदेनगिरिफोरा फोरमायनानै होदों। मैया सानसे जाबाय दाखालि गोदान दिल्लीयाव बिजेपि सरकारा जानो गोनां बिधानसभानि इलेक्सननि बिजाथिखौ फोसावनानै होबाय। नाथाय बिजाथि फोसावखांनायनि उनावहाय माखासे दोलोफोरा गोजोननाय मोनाखै। जेराव गोदान सरकार बिटिआर गोरोबथानि प्रमद बर' दानाय मोनसे सरकार, जेराव इउपिपिएलजों बिजेपि दोलो सरकार दादोंब्लाबो इउपिपिएल दोलोआ गोजोननाय मोनाखै। मानो होनबा बिजेपि राजखान्थि हान्जाया गावसिनि बिजाथिखौ फोसावनानै होबाय। बिनि थाखायनो गोजोननाय मोनाखै। मानो होनबा इउपिपिएल दोलोआ माखासे जायगा भटनि मोनथाय मोननांगौनि थाखाय जायगा इलेक्सन गेलेनो थाखाय बिजाथि फोसावनो थाखाय सिट मोनैनि जेरावबो जायगायाव बिजेपिनि बिजाथि फोसावनानै होनायनि थाखाय बिथांमोना गोजोननाय मोनाखै। बिजेपि दोलोआ सेथि आरो नैथि खोलोबनि बिजाथि फोसावनायाव माखासे दोलो एबा बिजेपि दोलोनिनो पार्टिनि मानसिफ्रा गोजोननाय मोनाखै। मानो होनबा बिजेपि दोलोनिफ्राय माखासे सुबुंफ्रा सर्बानन्द सन'वाल आरो बिस्वजित दैमारिनि मुसुखा सावदों। बिथांमोनखौ मुसुखा बानायनानै सावदों आरो बिनि जथाय सरकार दानाय जेराव बिटिसिआव जथाय सरकार दादों। मोनसे सरकार जथाय सरकार गोदान बिटिआर रेकर्डनि सरकार दानायाव इउपिपिएल दोलोआ बिजेपि दोलोजों सरकार दादोंब्लाबो गोजोननाय मोनाखै। मानो होनबा सेथि नैथि बिजाथि फोसावनायनि उनावहाय माखासे दोलो एबा बिजेपि दोलोआवनो थानाय सुबुंफ्रा गोजोननाय मोनाखै।